गिबियावनो आं गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफाद बे आफादनि गासै दैदेनगिरि पेरेन्टबडी लाइमोन आफाद माइनाव आफाद बाथौ अजा आफादजों लोगोसे आरो बे जिल्लानि बेन्दोङाव थानाय मोनफ्रोमबो दखरानि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ आं साबायखर होनो लुबैदों जे जिल्ला आफादखौ दानाया दिनै 10 बोसोर जाबाय। बे 10 बोसोराव गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादा जेरैबायदि गोरलै बैसोआवनो जे मोनफ्रोमबो हाबाफारिखौ फाफ्लियाव बाननानै गासैबो सम आरो बोथोरजों गोरोबहोनानै जे मावलांनो हादों बेनि थाखाय आं साबायखर बावग्रोगोन। आरो दिनै बे हाबाफारियावनो बाहागो लानो मोननानै आं दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय जोबोद गोजोननाय मोनदों जे गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादा गावसिनि मोनफ्रोमबो हाबाफारिफोरखौ बे खालि फसंथान सानखौल' नङा मोनफ्रोमबो हाबाफारि बिथोन हरनाय हाबाफारि संकस जारिमिनारि संकस खेराइसालि बेफोरनि जि मावनो गोनां हाबाफारिफोर दं बे हाबाफारिफोरखौ गासैबो धोरोमनि नीतिखौ मानिलायनानै सिरिबाङै जे मावलांनो हादों बिनि थाखायबो आं गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादखौ साबायखर बावगोन। आरो बिदिनो मोनफ्रोमबो हाबाफारिखौ मावनो हानायखौ नुनानै आं मिरु आफादनि आफादगिरि हिसाबै जोबोद गोजोननाय दं आरो मिजिंथिदों इयुनावबो गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादा मोनफ्रोमबो बिथिंखौ लानानै हाबा मावलांनायाव माब्लाबाबो उन जानाय नङा। मिरुजों लोगोसे जेब्लाबो दावगालांबाय थानो हागोन बे मिजिंखौ आं गोसोआव लादों। आं जोंनि दुलाराय गुदि बाथौ सिबियारि जायफोर रायजो राजा बिथांमोन दङ बिथांमोनखौ आं खावलायगोन जिल्ला आफादखौ दखरा आफादफोरखौ जेब्लाबो मदद होगोन आरो जिल्ला आफादनि बिथोन हरनाय बादियै बियाब आफादफ्रा जि बिथोन होयो गामि आफादफोरनो बे गामि आफादफ्रा बे बिथोनफोरखौ मावफुंलांगोन आं बेखौ मिजिंथिदों। आरो साफ्रोमबो सिबियारिया आफादखौ गुरुत्व होनानै जे खामानि मावलांगोन आरो जोंनि बाथौ धोरोमखौ साबना हामना फेहेरनाय फोजौनाय फोगोमनायाव मदद होलांगोन आं बेखौ साफ्रोमबो सिबियारिफोरखौ आं दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै खावलायगोन। दिनै बयखौबो आं मिडिया आरो बयखौबो रायजो राजाखौ आं बयखौबो गोजोननाय आरो साबायखर बावबाय जिहेतु आरो बयखौबो खुलुमबाय। जोंनिया दिनै गसाइगाव जिल्लाया प्राय 17थि बोसोराव आगान सुरबाय। दिनै जोंनि गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि 10थि जोंहा गायसनथि सान। बे गायसनथि सानाव जोङो फुंनिफ्रायनो हाबाफारि लानानै जों फिरफिला बिरहोखांनायनि उनावनो जोंहा बेवहाय खेबसेनो मोनथाम मेल जों खुंबाय। सिगाङाव जाहैबाय जोंहा गसाइगाव जिल्ला आफादनि मोनसे सावरायमेल जों लोगोसे जोंहा गुरुफिला मोनसे जोंनि दखरा आफाद दङ बे दखरा आफादखौ दाफामफिनना लानाय बेखौबो जोङो फुंनि भागावनो फोजोबबाय आरो बिनि उन लोगोसे जोंहा सावरायमेल फिसा सावरायमेल जोङो होबावदोंमोन। बे सावरायमेलखौबो जोङो समनि आंखालाव एसे गुसुं खुसुंनानैब्लाबो जों बेखौ नैबे गेवलां मेल जानायनि सिगां फोजोबना लानानै नै दा जोङो प्राय 1:15 बाजिनिफ्राय जोङो गेवलां मेलखौ जुरिबाय। जुरिनानै गेवलां मेलाबो जोबनानै थांबाय आरो जोबोद जोङो गोजोननाय मोनदों जे रायजो राजाफ्रा बेवहाय बयबो हांख्रायनाय बायदि फैनानै जों बेयाव बाहागो लाफैदों। फ्राय दखराफ्रा गोबांथार दखरा दङ बे दखराफोरनिफ्राय थान्दैफोर नुजाफैदों आरो बेयाव बाहागो लाफैदों। बिनि बयखौबो आङो बिथांमोनखौबो गोजोननाय बावबाय आरो साबायखर बावबाय। दा जोंहा मेसेजआ बेनो जे रायजो राजाफ्रा जोंनि गासै बाथौआरि रायजो राजाफ्रा जोंनि बिसेसकरि जोंनि गुदि बाथौ आफादना बुलि बाथौनिया जोङो हांख्रायदों जोङो एसे गुरुत्व होदों फैगोन जे जोंहा समफ्राव जोङो जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादखौ जाहाथे जोङो गोख्रोंसिन खालामनो हायो। बयबो होनलांदों दहाय आलासिफ्रा जे गसाइगाव जिल्ला आफादा 17थि बोसोरावल' आगान सुरहांदों थारमाने उन्दै गथ'सा दङ दा जों सान्दों बे उन्दै गथ'सा समब्लाबो जोङो निस्सय जोङो सान्दों जोंनिफ्राय
जे जों एसे गोबांथार मावनो हाबोदों दा जोंनि बे हाबाफारियाव जोंनि रायजो राजा मदद होनायखायसो जों बेखौ जों एसेसिम जोङो आवगायबोनो हादों जों आसा खालामदों बेजों लोगोसे जोंनि संकस खेराइसालि जे थानफोर जे जों बेखौ थाबैनो जों फोसाबनानै आरो एसे जौगा महर होनो हाबावगोन खारन जोंहा नै बावैसोनि गेजेराव जोङो चिफ मिनिस्टारखौ लाबोनानै दाख्लै फेब्रुवारियाव खेराइनि समाव जों चिफ मिनिस्टारखौ लाबोनानै जोङो बिथांनिफ्राय जोङो 50 कौटिनि जों मोनसे रां अनसुंथाइ बिनानै बिथाङा मोनसे प्रजेक्ट लानानै बेवहाय डिक्लेयार खालामदों दा बेनि गेजेराव 10 कौटिखौ नै थाबैनो रिलिज खालामसिगोन 10 कौटिखौ जोंनो हरग्रोनो नागिरबाय आरो 10 कौटिनो जोङो DPR बानायनानै जों बेखौ गथायनानै होबाय बेनि खामानिफ्राबो जोङो जुरिजेनसिगोन लोगोसे जोंहा सिमोन अर्थात आगोलनि सरकाराव नैबे इलेक्सननि उननि नङा एसे आगोलनि सरकाराव जोंहा मिनिस्टार दं जोंनिनो नायल' जाल' बाथौनि सरन बर' बिथाङा जोंनो 1 कौटिनि अनसुंथाइ हरनानै जोंनो बेवहाय मोनसे स्टेज काम अपेन पेन्डेल जोंनो हरदोंमोन दा बे स्टेज काम अपेन पेन्डेलखौबो दा बे 1 कौटिनि स्टेज काम अपेन पेन्डेलखौबो जोङो लुगासिनो दं आरो दा बे थाबैनो जोबसिगोन बे जोबब्ला जों हयथ' बारायनायनि लामा लाबावगोन आरो दा आं आसा खालामदों बयबो जोंनि गसाइगाव जिल्ला सिङाव थानाय बयबो बाथौआरिफ्रा जोंखौ मदद होयोबा जों आरो जौगाबावनो हागोन आरो जों साबसिन जों मावलांनो हागोन बेखौनो हास्थायनानै बयखौबो आरो आङो खुलुमनानै आंनि गोजोननायखौ बावबाय आरो बेयावनो फोजोबबाय